हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायदो लोगोफोर। बिदिबा जागायबाय। लोगोफोर, नै जोंहा मा संनो सिनायदोंना सिनायाखै नोंसोरो? नै आङो संगासिनो आरोना दायो, एवनो नागिरदों नैखौ। बेनो जाहैदों खारौ खान्दाय फिथाइ आरो। खारौ खान्दाय फिथाइखौ सोरबा सोरबा जायो, सोरबा सोरबा जाया खोमा। खारौ खान्दाय फिथाइ बियो। खारौ खान्दाय फिथाइखौ सावनानै हदों आरो, ओमफ्राय हनानै सुनानै हानानै संदों। नोंथांमोनाबो सोरबा सोरबा जाफेराखैबा जानो हागोन, गोथाव जाथारो। ना बेदरफोरजोंथ' बिराद गोथाव जायो आरोना। सोरबा सोरबा जाफेराबा जानायबानो जाबाय। खारौ खान्दाय फिथाइ खारैजोंबो जाजायो बियो। फुंनि जानोसै लोगोफोरनो खारौ खान्दाय फिथाइ एवनायजों। नै बियो सबायजों अमा बेदर गोरान लोगोफोर। टेस्टि जाखाबाय, जानोसै। नै लोगोफोर, आंहा हाथायाव थांनानै जि हैनोसै, ओमफ्राय जि हैना फैसा मोनबाथाय दख'ना बायनानै लाबोनोसै आरो फुजानि। बेयाव 10खान सोना लाबाय। फैसा मोनबाथाय दख'ना बायखानोसै। जोंना बिमाया नै मबाइल सोलोंना लाखिदों, रोङिखाय सोंना लाखिखाबाय आरो दा फन हरबा हमनो थाखाय। नै लोगोफोर, फुजानि दख'ना गोदान बायनानै बिराद खुसि जाबाय आरोना लोगोफोर। जिखौ हैनानै फैसा एसे मोननायजों बायबाय। दाम खमनिखौनो बायबाय आरोना, दाम गोसानिथ' बायनो हाया। दाम गोसानि बायबाथ' देलायग्रा बायदिसिनाखौबो मोननाय नङा नालाय, ओंखायनो। नै लोगोफोर, फांखाजों माइ हगारगासिनो। दासो बस्थासे हादों। नै बै दंबायो, ओमफ्राय नैबेसो दंबायो आरो। जि हाद्रि दं, गुग्ला दङ, गुजुनो ओंखारसोगारो। जि हाद्रि, नै हाद्रि सिथाबजोबबाय बाल्थिङाव। फांखायाबो बारा जर जाया, खारनो नागिरा आरो। बस्थासे दंबायोसो हगारगासिनो आरो लोगोफोर। बासोदोंमोन, जि गरम दिनै। जोंहा नै बाबाया ना सारहैदोंमोन लोगोफोर, ओमफ्राय एसे मोनबोदों आरोना। नै बारलि, ओमफ्राय नै फुख्रिनि नाखौ मा नाम होनोथाय, बे ना फिसा एसे। ओमफ्राय आं बारलिखौ जानो बायो आरोना। नैबे मासे गिदिरखौल' जागोन आं, बै लास्टनि गिदिरखौल' जागोन। बारलिखौ जाया, जानो बासोयो। फांखा लालायलायनानै जि दायो लोगोफोरनि हराव। उफाय गैया, दायाबानो। मोनानि जि दानाय लोगोफोर, ओमफ्राय जि एम्फौआनो लाफा जाजोबो आरोना। एम्फौ मेरला बानाय थायो। लाइट होनाया बेयाव बिराद एम्फौ फैयो। सिख्रि फैदों, सिख्रि बिरबाय।